Hello everyone, दिनैहाय ओंखाम गोरलैनि सानावहाय जों गामियावहाय थांनो नागिरदों आरोना नै आंजों लोगोसे दि दङ बयनिसिमबो गोसो गोरबोजों गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय। दायो जों नै थांगासिनो दङ, नायलांबाय थाबानो जाबाय। आंनि भिडिअखौ जोंनि होखाबाय थानो नागिरदों, आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। थुदो बिदिबा ओइ मादै दासो मोजां नुदों नङा इदि ओरै थानायाव जि मोजां नुदों नालाय ओंखायनो मोखांखौनो स्रा देखायनो होननानै माबाया हाथुबो खोस्रोलायनानै माबादों बेखौनो माबा साफायबाय बुजानो नुवाहाय सान्दुं नैबे थिनोसै संनायाव हाबाफारि लाहैयो दानिया साफा साफा थांनानै दौरिया सिगां आलारि बाथि जलायनो खावलायदों। बोराइ बाथौनि बिमा माइनावनि dia खर' खागौ मानो होनोबा बिखा खबनाया गोदान माबाखौ फरायनाय जायो
थाङो